दा बिथांमोननि अरुनदय दाननाय आरो नैबे पासथा गेरेन्टियानो बिपिएफनि बिपद, माने बे मोननै मोनथामसो जिनिसानो बिपिएफखौ धंस' खालामदों आरोखि। आरो नैबे साथामसो माखासे लाइमोनफोर दङ, कास्टम, प्रहलाद आरो बिक्रम, बे साथामानो बिपिएफखौ धंस' खालामगोन, बिपिएफ सरकारखौ धंस' खालामगोन। इउपिपिएल निफ्राय बिपिएफआव जयनिं जाहैनाया खुनु फेक्टर नङा, बिथांमोनहा गोजावलाबायनाय माखासे नेताफोरसो। दा बिथांमोन थांनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे जे सापर्टारफ्रा मोजां मोनदों आरोखि। दा बिथांमोना जोंनि दोलोआव थानानै गुलुं गुजुं खालामबाय थादोंमोन। स्पेसियेलि नोङो खाम्फा बरगयारिनि बिथांनि खोथा, सांग्रां ब्रह्म बिथांनि खोथा, बिथांमोना समस्थियावहाय गोबां गुलुं गुजुं खालामबाय थादोंमोन। माने बोथोर फैबाथाय बिथांमोना टिकेटनि गन्दगल खालामो। दा बे हिसाबै पार्टि खालामनाया टिकेट मोनबानो जे टिकेट मोनाबानो जे नोङो पार्टि खालामनो हाया, बे नङा। बेखौ लबिया नेता होननानै बिथांमोनखौ मिथियो आरोखि। दिनै जे जों जेराव मिटिं खालामदों, जोंनि प्राइमारिनि अफिसावनो जों खालामदों आरो नुनो मोनबाय बे जोंनि साखाथियावनो बिपिएफआबो खालामदों। बेवहाय खाम्फामोन फैदों, कास्टम बिथांमोन फैदों, दा नांजाबलायनायानो मिटिङा। दा बेवहाय जों नुबाय जोङो जुदि अपजिसनाव दङ, जोंनि मिटिङावहाय रायजो राजाफोरनि बाहागो लानाया एसे बांसिन। दा बेखौ नुयोब्ला जोङो बेजोंनो जों मिथिनो हायो जे नैबे ओनसोलावहाय जोंनि इउपिपिएल सापर्टारफ्रानो बांसिन दङ आरो जोंनो बे ओनसोलावहाय जों बांसिन भट मोनगोन। दा बेखौ नायोब्ला रनजित बसुमतारी सारा सिडलि समस्थिनिफ्राय बिपिएफनिफ्राय गोबांसिन भटआवहाय भट लानानै बिथाङा देरहानो हागोन। नैबे बेंटल सेरफाङावहाय खोब मोजां थासारि। दा बेवहाय दिनैनि जे जों जेराव मिटिं खालामदों, जोंनि प्राइमारिनि अफिसावनो जों खालामदों आरो नुनो मोनबाय बे जोंनि साखाथियावनो बिपिएफआबो खालामदों। बेवहाय खाम्फामोन फैदों, कास्टम बिथांमोन फैदों, दा नांजाबलायनायानो मिटिङा। दा बेवहाय जों नुबाय जोङो जुदि अपजिसनाव दङ, जोंनि मिटिङावहाय रायजो राजाफोरनि बाहागो लानाया एसे बांसिन। दा बेखौ नुयोब्ला जोङो बेजोंनो जों मिथिनो हायो जे नैबे ओनसोलावहाय जोंनि इउपिपिएल सापर्टारफ्रानो बांसिन दङ आरो जोंनो बे ओनसोलावहाय जों बांसिन भट मोनगोन। दा बेखौ नायोब्ला रनजित बसुमतारी सारा सिडलि समस्थिनिफ्राय बिपिएफनिफ्राय गोबांसिन भटआवहाय भट लानानै बिथाङा देरहानो हागोन। सान्थिखौ जोंनि गेजेराव हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि। इउपिपिएल निफ्राय बिपिएफआव जयनिं जाहैनाया खुनु फेक्टर नङा, बिथांमोनहा गोजावलाबायनाय माखासे नेताफोरसो। दा बिथांमोन थांनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे जे सापर्टारफ्रा मोजां मोनदों आरोखि। दा बिथांमोना जोंनि दोलोआव थानानै गुलुं गुजुं खालामबाय थादोंमोन। स्पेसियेलि नोङो खाम्फा बरगयारिनि बिथांनि खोथा, सांग्रां ब्रह्म बिथांनि खोथा, बिथांमोना समस्थियावहाय गोबां गुलुं गुजुं खालामबाय थादोंमोन। माने बोथोर फैबाथाय बिथांमोना टिकेटनि गन्दगल खालामो। दा बे हिसाबै पार्टि खालामनाया टिकेट मोनबानो जे टिकेट मोनाबानो जे नोङो पार्टि खालामनो हाया, बे नङा। बेखौ लबिया नेता होननानै बिथांमोनखौ मिथियो आरोखि। दा बिथांमोना जोंनि दोलोखौ नागारनानै थांनायावहाय बिपिएफआव थांनानै मोजां बिबानबो मोनहैयासै। आं बेखौ बारे बारे बुंबाय। दा बिथांमोनजोंहाय जोंनि रायजो राजाफ्रा गैया, बे प्रमान जादों। खारन बिथांमोन थांखांनायनि उनावहाय जोंनि रायजो राजा बिसोरनो सुनिमोन होनना बुंदों आरोखि। बिसोरनो जोंनि गेजेराव गुलुं गुजुं खालामबाय थायोमोन, बिसोरनो सुनिमोन, थांबाय मोजां जाबाय होनना बुंदों आरोखि। दा बेखौ लानानै आरो जोंनावहाय मोनसे माने सिङाव मोनसे कारेन्ट जोंनाव माने बोहैनानै दङ। दा बिथांमोन जयेन जाहैनायावनो जोंनि भटार्सफ्रा नस्थ' जागोन बे नङा। आन्डार कारेन्ट मोनसे जोंनाव वेब दङ, बे वेबजोंनो जों देरहागोन। खारन दिनैनि जे लाइमोनफोरा जोबोद सांग्रां। दिनैहाय माखासे जाथि जनगस्थिफ्रा थांनाय समफोरावहाय बिपिएफ दोलोआ मा होननानै भट बिदोंमोन, थाइजौ गोखैखौथ' बारे बारे फाननो हायाना। थांनाय बिटिसि इलेक्सनावनो बिथांमोना बिराद गोखैमोन, बिथांमोन फाननाय थाइजौआ। दा बेखौ एबार जाला आरोखि। नुनायाव मोजां मोजां नुगोन, खिन्थु सिङावहाय गेसाव आरोखि, गोखै। दा बेनिखायनो नैबे एबारनि जे बिधान सभा बिसायख'थि, दा बेवहाय आसाम सरकार दानायनि जे हाबाफारि, बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोआ बिपिएफ दोलोनिफ्राय बांसिन देरहानो हागोन। आरो रायजो राजाफ्रा आसरित मोनगोन जे सिगांनि समफोरावहाय जाय रुलिं बिसोरनो माने बांसिन देरहायोमोन, खिन्थु एबारावहाय रुलिङा जे खम जागोन, अपजिसना बांसिन देरहागोन, बे मोनसे चेन्ज फैगोन आरोखि। बेजों मोनसे चेन्ज फैगोन। बिपिएफ सरकारा 5 बोसोर जालांबाय। सरि, 5 दान जालांबाय। 5 दाननि गेजेरावहाय माखासे अरुनदय दाननाय आरो इउपिपिएलनि मावबोनानै दोननाय माखासे स्किमफोरखौ दाननाय, दा बेखौ लानानै नोंथाङा माबायदि फोरमायगोन सासे लाइमोन दैदेनगिरि हिसाबै? दा बिथांमोननि अरुनदय दाननाय आरो नैबे पासथा गेरेन्टियानो बिपिएफनि बिपद, माने बे मोननै मोनथामसो जिनिसानो बिपिएफखौ दंस' खालामदों आरोखि। आरो नैबे साथामसो माखासे लाइमोनफोर दङ, कास्टम, प्रहलाद आरो बिक्रम, बे साथामानो बिपिएफखौ दंस' खालामगोन, बिपिएफ सरकारखौ दंस' खालामगोन। बेनिफ्राय नैबे अरुनदय दाननाय ओमफ्राय बे पासथा गेरेन्टि, बेनो बिपिएफखौ दंस' खालामगोन। आं सर्टै बेखौनो बुंबाय। अरुनदयजों लोगोसे माखासे स्किमफोरखौबो दाननानै जेनेबा गावसोरनि माबायाव ट्रान्सफार खालामनाय, बेखौ जों नुनो मोनो। बेखौथ' बुहुद खालामदों बिसोरो। दा माखासे जोंनि प्रमद बर' सरकार सालायनाय समावहाय, जेराव माने वार्क अर्डार अलरेडि जाखाबायमोन, खामानि मावनोल' नांसैमोन, बेखौनो बिथांमोना केन्सेल खालामदों। फिन आरो गावसोर बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनफिनदों। बेबादिनो बुहुद गिदिर गिदिर स्किमफोरखौबो बिथांमोना बिदिनो खालामजोबदों। बबेनिबा आसाम माला अलरेडि होखाथारनाय, बेखौहाय बोस्लायनानै बहाबा लांदों। दा बेफोर बे स्किम दाननाय, बोस्लाय बोस्ल' खालामनाय, मालाय मावखानाय जिनिसखौ गावसोर लाबोनाय, बेफोरनो बिथांमोननि बिराद गिदिर, माने नैबे बिधान सभा बिसायख'थियाव बे मोननै मोनथामसो जिनिसानो बिथांमोननि थाखाय एकदमबारे मोनसे गाज्रि थासारि लाबोदों आरोखि। स्किम दाननायाथ' बिराद गिदिर बिथांमोननि भुलखा। दा बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएल दोलोनिफ्राय खमाव फैगोन, इउपिपिएला बांसिन जोङो माने एमएलए सिट मोनगोन। बेनिफ्राय जोङो आसाम सरकाराव जायखि सरकार दाया मानो, जों बेवहाय जों बाहागो लानो हागोन। जोङो मन्थ्रि लानानै जोङो सरकार दागोन। आरो जों मोनसे जेब्लानाखि जोङो किं मेकार जायो, जों मोनसे सर्त होगोन, जों मोनसे सर्त होगोन, बिटिसिया फाल्थाय, होमबा जों नोंसोरखौ हेल्प खालामगोन। जोंना बे आरोखि। बिटिसिखौ दा बिथांमोना मिटिङावहाय क्लियारिफिकेसन होबाय थादों खाम्फामोनहा जे 125 एमेन्डमेन्टआ बिल पास जानाय लोगो लोगो मा जागोन, जोंना 60था समस्ति जागोन हा, बेनिफ्राय मा जागोन, बेखौहाय मोनसे बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै इन्टेरिम सरकार दानानै सिगनेटरिफोरखौ चिफ इएम बानायनानै मोनसे 6 मासनि थाखाय सरकार दाहोनानै नेक्स्ट 6 मासनि गेजेरावहाय 60था समस्ति बानायनानै इलेकसन गेलेफिनगोन। बे खोथा बुंनायखौनो बिथांमोना ओरैबायदि गिबाय, दा बेखौ मिटिङाव बिथांमोना क्लियारिफिकेसन होनानैनो जोबो आरोखि। दा जोंनो आं सानदों, आंनि बेक्तिगत बे मोनसे आइडिया, आंनि मोनसे एसेसमेन्ट आरोखि, एनालाइसिस, माने बिपिएफ सरकारखौहाय सिफायनो थाखाय 125 एमेन्डमेन्टनि प्रयजन नांलाया। जोङो जुदि इउपिपिएल दोलोआ एबार 10थासो जों सिट मोनोब्ला, आसाम सरकार दानायाव जोङो बिनि किं मेकार जाहैनो हायोब्ला, जोङो अब्लानो बिटिसि सरकारखौ जों सिफायनो हायो। बे असम्भब जिनिस नङा, खारन जोंनाव बिटिसिआवहाय एन्टि डिफेक्सन ल'आ खाथिया। नै खाम्फा बरगयारि बिथाङा जोंनिफ्राय देरहानानै थांलायबाय, नङा होमबा? बेनि बिथांनि एमसिएलए पदआ दानजायासै हा। ओंखायनो नैबे एमएलए इलेकसननि रिजाल्टआनो फोरमान खालामगोन। बिनि उनावनो जोंनि बिटिसिनि जे सिफायजानाय सिफायजायै बे जिनिसा जागोन आरोखि। सरकार सिफायजानाय सिफायजायैया नैबे एसेमब्लि इलेकसननि रिजाल्टनि उनावनो जागोन। दा बेखौनो आं बुंबाय।